जोंनि बर'नि जारिमिनारि मोनसे गोथार थावनि संकस हालामनि संकस खेराइ जारिमिनारि संकस खेराइसालि आरो बे गोथार थावनियाव नुजाथिनो हानाय जोंनि बर'नि मोनसे मोनदांस'हायै समनिफ्रायनो प्रिहिसट्रिक पिरियडनि समनिफ्रायनो जोङो बिमा महरै जेब्लायबो बर'नि गिबि मासियाव दोननाय माइनाव आफादनि आफादगिरि आब' आरो लोगोसे नुजाथिफैनो हानाय जोंनि UPPL दोलोनि साफ्रोमबो दैदेनगिरि नोंथांमोन, दिनैनि बे खेराइसालिनि जोंनि गुरु आरो साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोन, खोब गोजोननाय मोनदों बे गोथार सालियाव बा गोथार सालिनि हाबजेननाय गुबै दरजानि जा दरजा खेवनाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ आं गावनि आखाइजों गोथार बुब्लियाव बेखेवनो मोननायनि थाखाय रंजानाय मोनदों। पृथिबिनि मानसिफ्रा फैनानै बर'नि धोरोम खान्थि, बर'नि एस्ट्र'लजि जा बिद्दा, बे बिद्दाखौ हाजार हाजार बोसोरनि सिगांनो सोलोंनो फैयोमोन आरो मोनसे समाव मिरु जिरु जानानै गोमालांहां जादोंब्लाबो दिनै बर' हारिया बेफोरबायदि गोथार थानसालिफोरखौ बासायनानै लाखिनो हादों। जोंनि सरकारा जेब्लायबो बेफोरबायदि गोथार हाबा हुखाजों सोमोन्दो लाखिबाय थागोन। हारि दानाय आरो समाज बेब'स्थाखौ जौगाहोनायजों लोगोसे जोंनि जा मावनांगौ हाबाफारि बेखौ जों जेब्लायबो मावलांबाय थागोन। नंखायनो दिनै बे गोथार खेराइसालियाव जोंनि सरकारनि जानानै आंनि डिपार्टमेन्टनिफ्राय आं स्पेसियेलि जेरावहाय बेवहाय जोङो खामानि मावबाय थानायाव जेंना जाबाय थायो, बेखायनो 1.5 किल'मिटार सलार फेन्सिं नै बावैसोनिफ्रायनो मावना होगोन होननानै आं फोरमायथिनाय होनाय। जोङो नैबे जाहैबाय जोंनि जारिमिनारि संकस खेराइसालि। दा बेखौ जोङो फ्राय दिनैनिफ्राय 8 बोसोरसो सिगांनिफ्रायनो बेयाव हाग्रा एवै एवै बेवहाय जोङो गुदि बाथौ आफादनि जायफोर सिबियारिफोर ज' जानानै बेवहाय जारिमिन बुरखांनो ओंखारनानै बेवहाय जोङो खेराइसालिखौ गायसनदों आरो खेराइजेनदों। दा खेराइजेनै जेनै फैनानै 9 बोसोर फैबाय। दा बेजों लोगोसे जोङो नै सिमोननिफ्राय जोङो बोसोर बाग्लायलांनाय लोगो लोगोनो जोंबो सानबाय बे थानसालिखौ बे खेराइसालिखौ जों एसे साबस्रां खालामनांगौ। दा बेबायदि होननानै जों बेवहाय जोंनि BTR सरकारनिफ्राय BTR गभर्नमेन्टनिफ्राय जोङो 1.46 क्र'रनि जोङो मोनसे बाजेट होनानै जों बेवहाय सोरगिदिं गासै 280 बिगा 280 बिगाल' जादों नैबे ओरैहाय साहाथिङै। जोंहा हरै दंबावो गासै 649 बिगा हा दङ। दा बेनि गेजेराव जों ओरैहाय साहाथिङै जोंहा जेराव खेराइसालि थानसालि थायो बेवहाय 280 बिगा हा दङ। दा बे बागखौ जोङो गासैबो बेंखननानै मोनसे बाउन्डारि वाल स्मार्ट फेन्सिं होनो होननानै जोङो 1.46 लाख क्र'रनि जों मोनसे बाजेट होदों। दा बेवहाय जोंहा प्रथम किस्ति हिसाबै जोङो खावसेखौ 73 लाख्सखौ जोङो मोनबाय। मोननानै कन्ट्रेक्टारजों जों बे वालखौबो जों फोजोब्बाय आरो लोगोसे गेटखौबो फोजोब्बाय। फोजोबनानै एसे फोसाबबावनांगौ दंबावो, खिन्थु जोंहा नै बावैनो खेराइया बावलिया नै 15, 16, 17 फेब्रुवारिनि माने फाल्गुननि प्रथम सप्ता सनिबार गोग्लैयो 17 थारिखआव। दा बे खेराइनि थाखाय जोङो बे गेटखौ हाखु दाखु बेखेवबाय। बेखेवनानै दिनै जों दाखालि थिखानाय बादिनो हाग्रा बिफाननि EM बिथां रनजित बसुमतारिया बेखौ जों गाव खोथा हरखादोंमोन आङो 3-4 थारिखआव बेखौ बेखेवहैगोन होननानै। दा बेनि गेजेराव दाखालि हरखाबैनो 3 थारिखआवनो आं थांसिगोन होननानै हाखु दाखु आरो ओमफ्राय मैयानि गेजेराव जोंखौ होनहरबाय जों 8थानि गेजेरावनो आं बेखौ बेखेवहैगोन होनबाय, माने गुबुन खामानि दङ गथिखे 8थानि गेजेरावनो थांगोन। दा हाखु दाखु जों फैनानै नैबे फुंनि 8थानि गेजेरावनो जों बेखौ बेखेवबाय आरो बिथाङा बेखेवनानैबो थांबाय। दा बे जाहैबाय जोंनि जारिमिनारि संकस। खेराइसालिनि गाहाय दरखं। जों सानदों बे दरखंखौ बेखेवनानै माखासे फोसाबनांगौ हाबाखौ जोङो मावबाय थालांगोन आरो सिंनि जे थानसालिफोर बे थानसालिफोरखौ जों लासैनो आरोबाव फोसाबलांनो नाजाबावगोन, साबना हामना खालामनो। आरो जोंनि जे खेराइसालि देग्लायनिफ्राय मेइन गेटआ बेनो जागोन आरो जोंनि खेराइसालि थानसालिनि थाखाय। Thank you sir.